हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि फबन नार्जारि इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायलायबाय। नै आङो दायो न'नि लांगोनायाव दं। एसे बेकग्राउन्डआव गाज्रि जागोन, माने न' लुगासिनो इथाबो नुदों जानो हागौ। दायो नै केकटास लांगोनायाव केकटास दङ। नै नायनानै लालाय माबायदि केकटासआ फ्रायानो गैया बिदि केकटासआ दायो गामि ओनसोलाव गैया आरो टाउनफोराव थानो हागौ। दा आं नोंथांमोननो बेखौनो देखायनो नाजादों आरो नै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आरो आङो एसे इम्परटेन्ट खोथाफोरबो बुंगोन बे भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय आरो आं बेनि बागैनो बुंगोन आरो नोंथांमोना कन्टिनिउ खालामबानो जाबाय। सु ब्रेव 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 गोजानै नुबाय दा नै बिराद गोगोम गोगोम मोजांथार बैसागु बोथोराव बारो बियो। नायलाय बिराद मोजां मोनो आं बिदि गिदिर गिदिर बारबा। केकटास दंफां बियो, बेखौ गामि ओनसोलाव मोननो नागिरा, टाउनफोराव थानो हागौ, गेटफोराव थानो हागौ। माने बेनि बिबारा सानथामबा सानब्रैल'सो थायो, बेनिफ्राय लरहायनानै गयो। गनायखौ देखायनि र' आं नोंथांमोननो। नैथिं नाय खोमसिबो नुलायलांदों बहाबा। नै गनाया नै बिदि जायो। नैबे बारखांबाय आरो नैबे बारखांबाय नै बियो फिथु दा गुफुर जाबाय आरो दा नै बियो। ओमफ्राय मोनाबाथाय थख्रबो ओरै थख्रबगोन, ओमफ्राय फुङावबा ओरै गुवार जासिनलाय आरो बियो। न'नि लांगोनानि बियो, जोंहानि न'नि लांगोनानि लामायावनो दङ। नै सुबो ब्रेव ब्रेव, बेखौ गान्दा सालायबो बुंनाय जायो। बिज्ला आरो बियो, बेनो बिफां बेनो बिलाइ आरो बे बिलाइयानो बिफां जायो आरो। नै नायनानै लालाय बे हाब्बायसो। नैबे जाबाय बिलाइ, बिलाइयानो दा बिफां जादों आरो बियो। नै गथा जायो आरो बियो। नै दालाइबो खादों, नै बेनो दालाइबो जालांगोन। जेरै फात गाजाफोरा बिलाइयानो गायनायाव थाङोना, बेबो बिदिनो आरो नै गुदिनिफ्रायनो नै गुदिनिफ्राय नायनो हागोन नोंथांमोना। नै आं बिदि बिबार थायोबा बिराद मोजां मोनो, फ्रेस मोनो गोसोफोरखौ। नै नाय नुबाय दा, नैबे बारखांबाय, बे बारखांबाय, बे नै बारबा बिदि जायो। बे थरल' गसिनो आरो दहाय देखायनाय बायदि नै बिदि गगोन आरो नै बिदि। नैबेबो बारखांबाय, दा नैबे बारबाय, नैबेबो बारबाय, ओरै बारजोब्बायानो नै बिराद मोजां। नै बिदि फिथौथौ जाग्रोयो आरो नै बिदि फिथौथौ जाग्रोयो, बिदि फिथौथौ जायो आरो नै गोजानो। सुहाबनाया मानबायसोलै दानि मानो माने बियो। ओमफ्राय लोगोफोर बियो जाहैबाय खर' सानायावबो माने बेखौ देग्लिनानै ओरै खाथबना लानांगौनो आरो, बे थान्दा जायोनो आरो सागायो होनदों। खिन्थु आं खालामफेराखै, आं बिदि खालामफेराखै आरो मानसिफोरनिफ्राय खोनादों आरो। दा नै बेकग्राउन्डआबो एसे गाज्रि नुगोन, दा जोंहा न' लुगासिनो नालाय ओरै इथाबो दङ। बैसाग दानाव बिराद मोजां जायो बियो बिदि थायोबा। नुफेराखैमोनबो नालाय, देग्लायसो बारदों बियो। आं बिदि बारनाय नङा सानदोंमोन, बिदि बिबार बारनाय नङा सानदोंमोन। खालि दंफांल' बिलाइल' बिदि जागोन सानदोंमोन आरो। थाङै थुङै नै देग्लाय नुबाय आङो, बैसाग दानावनो बारो नै जि मोजां बारखायो। खिन्थु बिबार गैयाब्लाथाय नायनो सुखुवालै, ब्रेव ब्रेवल' नुयो। नै बिदि ब्रेव ब्रेवल' नुबालाय सोर नायनो सुखुनो, नङा होमबा? दा नै बिबार बारबाय नालाय एसे गोमो माबा माबि नुलाजोब्बाय, बेसर बिबार माबा माबिसो नुलायलांबाय आं। कालारखौ बारा मिथियालै, जानला मानलासो बुंदों आं लोगोफोर। नै नाय सुआ आयु मा होनो बियो हाबबाथाय आंनाव हाबखांबायानो, नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ, आं भिडिअ'आवनो देखायखाबाय। बिराद मोजां, बिराद बरिया मोदोमो बियो बिबारा। नै जरासे जा मोजांखा, नैथिंबो जरासे।
नैबेबो जरासे नैबे बारसिगोन नै नायना ला बे केकटास बिबार नै न'नि लांगोनानि जोंहानि नै इथिंबो नाय मोजां बारो माने मोनायाव थख्रबो बियो ओमफ्राय सान जायोबाथाय ओरै गुवार जायो आरो दा फुंनि समाव एसे गुवार जाहांबाय मोनायोबाथाय थख्रबो आरो नै माबायदि नै बियो बे बारसिगोन आरो नै आं नुफेराखैमोन ओरैनो 1.5 बोसोरसो जाबाय बियो बेनो बिलाइ बेनो बिफां आरो नै बिलाइयानो माबायदि बिफां जालाङो नै बिदि बिलाइयानो बिफां जालाङो आरो बरियाथार नुफेराखैमोन आङो नोंथांमोनहाबो नायनानै ला फ्रायानो बिदि दंफाङानो गैया बेलेगाव थानो हागौ माने जोंनि एरियायाव बिदि गैया आरो टाउनफोरावलाय दङ गामि ओनसोलाव बिदिखौ नुनो मोना माने बे बिलाइयानो थाङो आरो बे फातगाजा बिलाइया जेरै थाङो बिदिनो बेनि बिलाइयाबो बेनो बिफां बेनो बिलाइ आरो नै नायना लालाय नैबे बिलाइयानो माबायदि जादों बे बिलाइयानो बिफां जाबाय बेनिफ्राय दालाइ खाबाय नै ओमफ्राय दा बिदि नै बारखोन्दाया माबायदि जायो नै बारखोन्दाया माने बे बिबारनिफ्राय थल्ल' गगोन आरो थल्ल' गनानै नै बिदि जायो आरो नै बिदि जागोन थल्ल' गगोन आरो ओमफ्राय बे आरो खिलिसिगोनलाय नै बे बारखोन्दा जाबाय बारखोन्दानिफ्राय सिरिबाय न'नि लांगोनानि बियो लामा मोखांनि नै गोजौ जाबाय आंनिफ्राय जौसिन जाबावबायसो नै बिराद मोजां बियो गायनानै लानांगौ आरो माबाफोर खर' सानायफोरावबो देग्लिनानै फुनजायो होनदों आरो माने गेफेफेलै लिमोनद्रा बियो बे बिदि आंबो लाफेराखै बिदि बुंदों आरो मानसिफोरा सुब्रेव ब्रेवथार सुवा हाबबाथाय मानो फकास लानो रोङाखै माने लोगोफोर बियो बेखौ ओरैनो गान्दा सालायबो बुङो जोंनि बर' रावाव बहाबा जायगायाव बेलेगबो नाम थानो हागौ आं मिथिया दा बेखौ केकटास होनो इंलिसनि दा नै बिबार बारदों आरो बे बिबारा साननैसोल' बारो बेनिफ्राय लरहायनानै गयो आरो बेनिफ्राय थल्ल' गसिगोन गुफुरनोसिगोन आं दानि देखायनाया बिदि नुगोन आरो माने बियो मुलिबो नो बियो माने खर' सानायफोराव बेखौ देग्लिनानै फुननानै लाबा हामो होननानै बुंदों खिन्थु आं दासिमबो बेखौ देग्लिफेराखै बेनो बिफां बेनो बिलाइ आरो बे बिलाइयानो थाङो नै बेनो बिलाइयानो नै माबायदि बिफां जादों नै गथा जायो आरो गथा जायो बे बिलाइया मोजांसो जेरै माबा बायदि मा नाम मोनलाय बे गोखा खाया बावलायलांबाय आङो एल'भेरा बायदि बिज्ला मोनो आरो बेखौ होननांगौ आरो बैसागु बोथोराव बारो बेयो बैसागु बोथोराव नै बिराद मोजांखा गोगोमखा बिबाराबो बैसाग
नै दा मोना जाबाय मोनाब्लि जाबाय नालाय नै थख्रबबाय आरो नै गाबोन फुङाव आरो गुवार जासिगोनलाय आरो बियो बिदिनो दा जा मोजां मोदोमखायो बरिया मोदोमो सेना आरो नै माबा थाम्फैफोरबो बिरलाबाय थायो बेवहाय दा केमेरायाव नुवाखै जानो हागौ थाम्फैफोरबो बिरो बेनोसै आरो लोगोफोर भिडिअ'आ दे बेनोसै उनफोराव आं आरो गोदान भिडिअ मोनबावगोन बिदिनो नङा एसे बेलेग टाइपनि जानो हागौ दे होमबा भिडिअ'खौ इयावनो दोनथ'नोसै।